बै भिरक फाइसिदि बरकनि थानि बैथ' जोंनो भिरक तबदि मोतायनि थानि अक बै भिरक फाइसिदि बरकनि थानि बैथ' जोंनो भिरक तबदि मोतायनि थानि अक बै भिरक फाइसिदि थार तुई हर नबा सालता तिनी रजा मंग रजा खेनीर बैना दीदी कथार तुई हर नबा सालता तिनी रजा मंग रजा घेनीर बैना दीदी अक बै भिरक फाइसिदि बरकनि थानि बैथ' जोंनो भिरक तबदि मोतायनि थानि अक बै भिरक फाइसिदि बैनि जुग बुफां वाफां वाथैफां राजा तक्सा तक मलायनिर तक्सा खा ताबक बुनिर साथि मोताय नुक जाखाय सिदि फाइसिदि बरकनि थानि बैथ' जोंनो भिरक तबदि मोतायनि थानि अक बै भिरक फाइसिदि
কক ত্রিপুরা নাইজনে খাপানি তাকুতে বুকুকসং তিনি 17 তারিখ জুলাই 2021 নরক সাইমানো তাকলাই बिसिनि स्रिसिति रोगै जे पालायजागै फाइमानि खारसि मताइ तेर जों दिनै हर फुंनि 5टायावनो फाइ सफायखा मताइ पुइलानि सिमि जे लवाजिमानि बेबागनि साखि इंनानि बागै नर फुरुंनानि बागै एके जों फुंआइ जे नुगमानि आ कग्रग निसिमि सेङै पाइथाक जरा नरक न फुरुंनानि बागै न दिनै कक त्रिपुरा साइटकजाक तामनि होनबा कक त्रिपुरा जतनि कक सावो निनि कक सिनि कक जतनि कक दिनैनि खारसि मताइ तेर नासिना थांगांखे याक्सि याग्रा नासिना थांगांखे साल चांदद और वाति बकरै साथं बकरै बेलाखाने साल काहाम ओ सालनो दिनै हाति बारसारमै इंनाय खारसि मताइ तेर सेंखा गोजाम आगरतलानि खयरपुर चिब्रै मताइ दिनै सिमिनो ओ आसार मासनि शुक्ल पक्षाव सालसानि बागै मताइ कतर फायो दिनै पुइलानि सालो ताइ हाति बारसारमै खरकसि मताइनो मताइ रोजाकनाय खरकसि ब्रैनो ताइके ओ सालो ताक्लाइनि परिस्थिति हिंगाके कोविड बेमार आकारि टंगमनि बागै नाय ओ नर्थ इस्ट गोनाङैनो आकारि टंगमनि बागै नाय ओ जे सैटरडे बाय सानडे हिंगाके दिनै एमनिनो खारसि मताइ बागै अफिस बन्द सानडे बहानि अफिस बन्द के हासे हाबां साक्लाइ रेखा वीकेंड कर्फ्यू आबागै नाय borok thanglai suimani bagai dinini puilani salo amsek borok phalia tai phaibo manthakla je phainirok phai khulumui sibi thangmana hini sajak piaba o hati barsaroi motai ingmani ba dini puilani salo je raja agi srisiti raja ragi je palajagi phaimani haikhaino tui phaika ba loaji jakha hapangni phasingtui बायदि जों दिनै अरनि पान्दाओ कक थाइजे थाइनि सेलायनो मताइनि रगैनाय सिजाक नुकजाक रगबो फाइजाक दंमाबा सिनि त्रिपुरा हास्टेनि खरकसा त्रिपुरा हास्टेनि लाइबुमा रगनो रगै सिनाय बरम गोनां अरुण देव बर्मा ब बिनि ताबुक बयस साखारामा फानो अमसके एक्टिभ सिक्ला रगनि सेबानो बिनि बखाव फेसबुक रग हंगा कै नरक बन कक से पाइगला सानो लामसगो तै कक त्रिपुरा सोंनायनि मुसुं जागो लुकुरक सोंनायनि मुसुं जागो अ खारसि मताइ थागोनो नमस्कार एक लामसगो हमने दा बर सारो इनके ताबुक सावि खानराग्रादि जे खारसि मताइ तेरनो रगैनाय बमा हाइके खाव वानसगै नों मतायो फाइग्राका ताइ दिनैनि ताक्लाइनि वानसग मुंतामो आमनो किया साइ खानराग्रादि तंफंमानि साल आषाढ़ मासनि शुक्ला अष्टमीओ ए शिबुलाय दादना आमनि सिमि मताइ चिब्रैनो जों सालखो दुगमा दुगै पालाय फालाय मानि साल हाहाम ददम तंथकमानि साल ओ मताइनो पुइला चांसानाय तिनि सुब्लाय दादा वानसा ककबाय होनो बनो तिलोचन महाराज बिनि मकल कल थाम तंगो हनै बनो त्रि चक्षु विशिष्ट शिवनि बुसाब्ला तिनि जाति वंश जतनो शिवनि बुसा आवन बागै बिनि बुसान मुं सुब्लाय ओ सुब्लाय राजानि 12 जना बुसा बन होनो 12 गड़िया त्रिपुर जाति तिनि नायं महापुरु कपली तुइमा किनार जेटा तुयुं ब्रह्मपुत्र नांगैमानि संगम स्थल आरन सिमि अमताइ पालाजागै माइबं खलंमा भुवन पाहाड़ ঊনকোটি কৈলাসহর কল্যাণপুর অমরপুর উদয়পুর এঙ্গি 1760 সন কৃষ্ণ মাণিক্য নাম হলো অর ও মন্দির প্রতিষ্ঠানকা ফিয়া তাই কেসে কক দङ হুইচ অমরপুর তিনি হায়ংমা তরমানি আপ টু বার্মা দরা बारमा सीमांत कैसा चिनी राजालंनि नुखंखोबाय नुकजाखा अब बरम गोनां महाराज वीर विक्रमनि बुस्ला सहदेव विक्रम किशोर आनो इंगिति सालांमानि ओ अमरपुर जा जेहेतु चिनी हायुं तोरमानि बारमा सीमांत आरो जि कतलार मा कैसा राजधानी तंमानि दालान कोबाय खलं कोबाय ताव गतंख आबसे अमरपुर एवं आरो लोकेल बुकी नागा आरि
कुकी रक मा रक लुसाई रक आरो हाबैसो मानिया किलिदां मानि अरा मुताय गोथां दङ आरो तो अ गथ'फोरानो तो लाइबो माने एगे नायाङो खतिरिया होनो हिन्दु धर्मनि मुताय होनो जोंनो मकल रि खासमै बुरेरि तंखा खागितनि खागजागलाय Who are the 14 god and goddesses? No one can say. अब तुई हर नबा नखा हा तिमा तिसा मालुमा खुलुमा आमति खायो बुलासा थुमलायाव बनिरो नाना चिनि सिरि सितिनि मताय अर चौद्ध जन बागजागै मताय बालक जागो बरंनो सुरि जागो चिनि मतायनि बৈশিষ্ট্য हंकाय वा हंकाय बनायदि जुरा मताय हंकाय बो जुरा किन्तु सालचिनि हरचिनि आवचिनि मताय वाताय बारकचिनि कायसा काहा मा इंगित दङ जों आसायफोरबो सुदं नांखाय सालचिनि कायफोरबो जों सालचिनिनि उत्सव पालायो हहम दंखाय सुब्लाय राजा कायजाफोर हरचिनि सालचिनि चालायनि नां हहम दंखाय उत्सव पालाय जाखा ताबुकनि परिस्थिति बाहाय आगिनि बाय सरसायनाय खेंखे ना अब को सिरिसितिनि पालाय जागले रे ताबुक सिरिसितिनि तमंगराय जाति सन्ताय गालिमसं मंगनि मन्त गुप्तिति मताले रि तंग ठीक बंग सिरिसितिनि रायदावनो गयनो बरक मतायरो क्रिया कर्म खायो राइट्स रिचुअल्स सैक्रिफाइस अब जेमन आगि तंगनि तागो तंग तंग The present context, who are that bloody person who ordered pass not to gather here? Bosaba, oh hayung sabule, oh hayung ani hani busalongli, borok di keu manot kai phake, mutai bali mutai nani, tambagi bom nakanya, bilkul right datong, সংবিধানে right to freedom, right to speech, right to religious performances ini kok tunggu. Oh corona, bolak tamu ini corona. Mia যখন দল দল খাই থাঙ্গো, ওয়ানসার পক্ষ ফায়ো. What is the corona? Social distancing. তাঙ্গে আনি বরং লোকে তিনি ফাইনারিয়া. আবার কোনো সরকার নেই, নাই দৃষ্টিদা. সবাই সরকার চালক কোনো বয়সটা তংচিলি বিদ্য না মেলেনি মতাইনি পূজা সরকারনি পূজাখাই বলিঙ্গো তামবাগে আনি সাধারণ মানুষ বিশ্বাস ভক্তিতে মতাইনি মানে সুরি হাঙি তংখায় মানে আরো ফাই মানুষ খুলুমায়া তংনাই বড় গাড়ি খুলুমান অধিকার করি হাইকে তনি রাখা That's why I am angry. That bloody order. Nung tini dotan bakto sajuk payo, kaya bo khotire po, kaya bo mantri po, kaya bo chairman po. No kai phai khulum thango. Oh hani busal ni kaya odikal krida. This is the present context of Chauto Devata puja and festivals. Kaya dita ang sana na yo. Mutai to dotoni no mutai. Angani mutai cibirini ani raja ti palayo. Wangsalok bo bongi horo hori umahni borok boro bongi mutai khini no palayo. Aboni bagi Chauto Devata mandir gati upojati milon kendra. Orowala nyan sulklani kono kokri. So that angkha khayo dokni channel ni madhyame সিরিসিতিনি লাইবুমা রংনি চিনি রায়দা রংনি চিনি মতায়াতে রংনি কক চিনি দি তাও নিউ জেলান শুনিতলা রংনি চিনি আওয়ায়ং থং বড়গো বুঝিত We are the descendant of Shibrai. His son's name is Subrai. That Subrai has 12 sons. বড় হন 12 গড়িয়া ত্রিপুর
ও জাতি কিনা নায়ংমা যখন কপলি নদীর টিমাও ইয়াঙো তুয়ুংনি কিনারে তংবানি আপনি হা আমতার বাগে সাগর পার পর্যন্ত বাগেরি দেখা হ্যাঁ বিন বসাপতি রঙ ইন দ্যাট সেন্স রাজমালদে সিজাক দङ মেঘনা নদীর পূর্ব পার পূর্বে বার্মা বর্ডার দক্ষিণে সাগর সুন্দরবন উত্তরে তুয়ুং দ্যাটস ল্যান্ড ইজ আওয়ার মহারাজ হুইচ ভয়েস ইজ নাও অ্যানাউন্স দিস ইজ রাইট উই হ্যাভ টু ফাইট অ্যান্ড গেইন দিস ল্যান্ড এখানে বাঙালি থাকবো মুসলমানও থাকবো মণিপুরিও থাকবো নাগাও থাকবো কুকিও থাকবো আর ডিমাসা কাছারি লালুং হাজং টিয়া দে আর অল সুব্রাই সং দ্যাটস মাই মেসেজ হামবাই স্যার খাপানি তাহতে বুকুকচং বেলাইখেনো নাংকুকমানি ককনো খরাংটি সাকা বরং গোনাं স্যার অরুণ দেববর্মা ব सिगाङो हासे हापांनि ब कतर आसुक थायो हाबा फांनि सामुं ताङै फायमानि ब तिनि साकसागनो खक खेंका जे ओ मोताइनो खुलुमनानि राइट जतनिनो दङ तामुङै खलबजागि दंखा तिनि तुमुंनो खारसि मोताइनि बागै गभर्नमेन्ट छुटि से साक्लाइ दङ छुटि मानिलाइसि दङ हुंखाय ताङै मोताइ खुलुमनानि बागै खेर जायगा तारमाने न जनगणनि सरकारनि दङै ताङै जनगणनो आवनो कास हुइतनि रिजाखा बरक खुलुमना मोजों नगो सालब्रम मोताइ खुलुमो हायबानो जागा काइसाव फाइ तिनि हाय साल खुलुमपाइना मोजों जागो पिया आबनो कासु जाखा आबो लुकुरकनि बागै चाया देशनि बागै चाया संबिधानाव बाहायनो रायदानि केबेंजा खिनिनाय खरांथि साका बरं गोनां अरुण देबबर्मा हाजि जों बोसकाङाव तेबो तरक तै कुबुनि फाइ माजा फाइ रावबायबो अकगनो सालायनो सय सिनि मानथाय दामो ताङै लुकुरक खुलुमनानै मानलिया अ चिब्रै मोताइनो अबनो साबनि बागै खेबा चिब्रै मोताइ साबनि बागै खे नगक तंतरि मा खुलुमनाय आबनो सोंमुं कतर ताक्लाइनि तिनिनि अ चिब्रै मोताइनि कक्तमा
खाफानि ताखुते बुखुकसं नायते नायते बा कक सालायते सालायते हाय ते खावसा दाखाय मालायखा ब त्रिपुर खत्रिय समाजनि प्रेसिडेन्ट बरं पूर्णचन्द्र देव बर्मा ब गोबां मा बरक आगिरावबो जे बरक बाय कक सालायाव बबाय सालायाव आबा हाय सालायजाक माने बिसिङाव बरनो तिनि मानखा ताइ रगनके बिसिङाव खालिया बाहायके नरक फाइ मानखा आबा सिगे थागाय सार अबोथ' सेमानक जे खाथि मेल इंलिया मेला इंलिया COVID-19 तायो हाइकोर्टनि रायनि अरजायो काय जों सेमानक दाबि खायका जे तिनि जे कुल देवता अमताय चिबुरु कुलनि मताय चिबुरु काय अरथ जों आगिनि सिमिनो सिमिनि सिमिनो तिनि आरो राजानि मुङै बलि जाखायो एबं आबो मार्गार एग्रीमेंट अनुजायै आबो त्रिपुरा सरकार बहन माखायो अरनि जे खरसपत्र काय सेमानक बलिनि काय जों अरनि जे प्रजा मानजाक जे डीएम चालुनाय बा डीएम चालुनाय बरंनो जों थाङै दंखा बरक साका जों निर्देश माया हाय कोनो खायनि आका मन्त्रि दनो बरंखा काय रम्मा परे बरक डीएम अर्डार मारो खानि अरो बलि चालु खायते अरो पद्दाबो सुनि मारो फैका ब किन्तु तिनि जे अरो मतायनि रायदा जनताय पुइलानि सिमिनो जे मताय रंनो कबगै जे कुबेङै अकमानि आबो खायजागलिया काय पुइलानि सिमिनो खायजागलिया बा सेमानो बलि जागलिया काय ताकला हिखाय जों तामुखायका आवनो चालु खायना बगै मास कायसा सिगांनो जों डीएम एसडीएम रक गयमा लायखा एवं अरनि जे डेपुटी सीएम होनै तंनाय जिष्णु कत्ता बनबसाका चिनि त्रिपुरा सारंनि अब हाजार हाजार बछर गोजाम अब बंशनि मताय हिनजांनाय अ मताय चिब्रै अर किन्तु ताकलाय चिनि जे समाजनि बलि अब चालुमा खायनाय ताय सरकारनि बलिबो मारनाय हनमान जागलनाव मिया पर्यन्त अर जे जों जे चिनि त्रिपुरा बंशनि जे बलि रोमानि आबनो बरक पारमिशन रैयाखो किन्तु सरकारनि जे बलि आबनो हखाय बरक रोखा काय मिया जों रंखा सरकारनो जे ताङै रैया हखाय साकाना जों तो डीएम नो साइरेका हखाय अर फाय जों मेला कमिटि रक गयमा लायखा कना जोंनो तो सायाको होनै होनो आबनि परे ताइसा डीएम नो फोन खायका काय बर रतन चक्रवर्ती अरनि जे मेला कमिटिनि चेयरमैन बनो साहाव कना अर बर त्रिपुर खत्रिय समाज न बलि रना हंथो काय तो अबसिनि समस्त त्रिपुरा बंशनि बागै त्रिपुर खत्रिय समाज सेंसामानि बिसिनि सिमिनो जोंर बছর बছर पुन बलि रिफायो ताकलाय 13 बছर चलिबो काय लुकुनि मुङै अब सिनि लुका हामग्रानि बागै जों अ बलि रुबो आबनि परे लुकु चौधरी रक बाय मालायै जों कक मुं सालायो अ प्रसाद सालायो एके अरो कायसा नों कक सामानि बोबागनो कायसा ककखा मताय तो चिब्रि मताय त्रिपुर खत्रियनि बागै सिमिया যত লুকুরংনি বাগै আর যে 37 লক্ষ টঙ্কা বা যে 130 কোটি ফান বরকনি মতাইতে ব হায়নি ফাইকা গে তামুই আব নরম সিমি বা হাইকে রেখা তাই পাবলিক রজাগলিয়া না নিনি খাওয়ান সমতামু আবো তো নাদি যেহেতু ক্ষত্রিয় সমাজ পুরা সমাজনি বাগै আর মতাই খাইনাই হनै বরংनो जों साका एके पाब्लिक नो हगाय तो और যত বড় হাজার হাজার লাখ লাখ ফাইनो और ताकलाय जे मेला बंद खायमानि आं मने खायो अब काहाम न कारण अब जे COVID-19 होनी जे बेमार ताबुक सरी दंमानि अब बेलायखाय हामया कारण और जुदि कोविड बुदि मानि चलिया हकाय अब माने सारा त्रिपुरा राज्य अब सरी थांनाय बिलै एखाय आबनि बागैनो सरकार बनायो तामो जे मिया जे खोनामानि और मेला कमिटिनि चेयरमैन रतन चक्रवर्ती साख्लायमानि जे पाँचजन खाय हाबै मताय खुलमुय मानाय कोनो बुक टुक रैमांगला कोनो प्रसाद वितरण नंगला गाबागैनो खत्रिय समाज तो समस्त समाज समस्त लुकुरंनि बागै हायंनि बागै हामख्रायनि बागै जों मताय रुवा होगाखाय आबागैनो बरक वानसो खना पाब्लिक नो रियाफानो बरक नो रखाय तो अब जत लुकुरंनि नो मताय इंनाय हिनै आबागैनो जोंनो पारमिशन रखा बरक हायके आव नों तो नुक जाक सिजाक साइमानै नोंनि अधिकार न बा लुकुनि अधिकार नै नरक मानलाय जाखा आब बेलाय काहाम कक कायसा कतर सुमुङा साइ तंमा हंके आबो माने लुकुरक न जेसेबां सारा नांगौता लुकुरक खाकय तंमानि कारण हंके जे जागाव खारसि मताय पुइले सेंमानि साल कतर साल ओ सालो हाय गोनाङै सरि अर जे त्रिपुराव सिम्पानो पालैमानि बागै अफिस आदालत बन्द दं हंके ओ बन्द तंमानि उलबो अ बन्द न हंकेला मानि तंखा
কিন্তু যে জায়গাও সারা বছর বেশি বরম অমাই সালো বরক ফাই দङ জরকে তাङै উইকেন্ড কারফিউ जिता गाड़ी सुरु चलि मानिया अब सुमुं कतर कासै दंखा अबके चिनि मताइनो जोंनो खुमरिया खाय चिनि हामारिनो तान समसक्लाय दंसिब्ला अ कुइसन न नों बाहायके नु आम सागदे अब तो नाइदि सेमानब सरकार नो निर्देश के जे कोविड बिदिनि जे डाइजेस्टन मैनेजमेंट जे रुल्स बा रेगुलेशन बरक जे अकमानि अब जों तो कारफिउ नाय जों चिनि तिब्रा सारक तो जों सब समय न जेसा सरकार फानो फाइतो जों सरकारनि चक्रान्तनि शिकार जोंनो जेसा फानो तला दंनानै नायो बरक एकाय आवनो जों सिना नांनाय आबगनो जों फाइट खाय ताकलाय जों समाज सहित बोलि आदाय खाय खाबलै एकाय भबिष्यतबो जों खायनाय चिनि जेटा नाहारमु चिनि जे लुकु जे हुकुमु मुकुमु चामुं नमुं कानमुं लुपुं आबनो रक्षा खायना बागै तो चिनि समस्त तिब्रा सारंनि जे हदा दंनाय दंनो आं कबगो जानजा लुकुरंनो थै जानजा हरनो थै जों आगुक फायदि जों थानसेखाय चिनि जे जाया सरकार जेबाबे जोंनो थुं थंमानि आबरनि बिरुद्ध जों खरां तिसायमानो गणतन्त्र देश खरां माति सानाय तिसायाखाय फे नों साका थानसा होनाय नों बम हाय थानसा नै ककनो सामानि आबनो किसा साइकेल गारि जों अर नायदि थानसा बोलते अर 19टा दफा दङ 19टा दफानि बिसिं जुदि जों कायसा दफा जेमन अनेक क्षेत्र नुजा खातामा जों विभिन्न जेमन मुताय अर बलिनो तुइनो सेमानो যত হদানি অকরা রংনো খবর জাখা কিন্তু নুকজা খাতাম অর দেববর্মা বসংনি তাই জমতিয়ানি সিমিছে কাফরালাই দङ তাই বুই রখাই খবর সে গरै গাবাগैनो যত দফানো जों थानसा अंनानि बागै जेमन चिनि महाराज प्रद्युत किशोर सामा कायजों थानसांना नांनाय चिनि मानथाय सक्ताया दायखायना खाय खरांथि साना नांनाय थानसाङै आबनानि कवमुंता हेके तो बेलाय नांमान कक साका हामबाय पाइथागो लुकुरकनि कक गोसार मं बर फाइमाया फाइया मुसुं दङ बरनो बागै कायसा मेसेज बाराखै आं अबनो सारामो दङ लुकुरक चिनि बंशनि मुताय चिब्रै अर फाइमै आफानो नगतं तुइनो तिनि जे आसार मासनि शुक्ला अष्टमी तिथिओ अजे खारची मुताय चंगजांमानि अबनो नगतं तुइनो खुलुमना अंथो बिनि तामहनाय रुवायमा नांथो अबनो आनि लुकुरकनो कवं बेलायखा हामबायते खुलुमगा खुलुमगा खाफालनि ताकथाय बुखुक सं जों कक खालायखा बरम गुरां पूर्ण चन्द्र देव बर्मा त्रिपुर खदिया समाजनि प्रेसिडेन्ट बरक ब थानसा खाय खुलुमनानै कक साका ताय हास्ते हापां जे अबायके रायजा सनाममानि जतनि बागै सनामथुं रायजा तुमुंनो करुणा जतनि बागै हुंकांके जतनि बागै सनामनानै हुंथुं ताय केबनो सकांगो ता तलांथुं राजनैतिक भाबे तो बाक्सा फिलो अंखरि दंगो एका आबो हायतांथुं हुनैनाय बरनि ब मेसेज लायखाने नांमानि कक साका हायके कक त्रिपुरा नायो अबाहाय लुकुरक थानसां थुं कक बाक्सां लायनै जानजा मानथाय मालायथुं आबसुनो बसकांगो तेब कक सालायनो नायजने कक त्रिपुरा खापांनि ताखुकथाय बुखुकजों कक त्रिपुरा नायो कक त्रिपुरा सावो जतनि कक निनि कक चिनि कक जतनि कक आबगिनो जतनि न खुखेंमुं आबले नांगनो ना आबगिनो ओ तिनि हाय खारची मतायो बरक करै जरावो जे खरसा खरनि फाइमानि न बरनि बखानि कनो नायलायानो तिनि खरसा चाकरा जक अकरा जक खरसा मांखा मय बियांनि फाइमानि आं टेलेमुरा मानि बाजारनि फाइमानि अ ताम बम हायके सकाय जाखा बा अर तिनि मतायो फाइ बम हाय नुखा अब सागरा दे आं अर फाइमानिखा आगि रगो तंथ तौसा तौकाय दल दल खायै मताय जे जमने मानसा रक फाइ सबाय फैबेयो ताय पन्टक जे मारमानि अर खुलुमलायो बलिलिलायो अब हायदां दं दाबो तो लकडाउन बिसिङो अब हायदं तंदां दं नै नायनान फाइमानि आं नुखा फाइ जे आगिनि तुलनाय अनेक बरक बकरै एकदम मासा मांनाय सिं दङ गै दंथ गया हायं दं दायको दाबो तांनि खासाया मानसा लकडाउन नि बेमार कायसा को कोरोना भाइरास नि कायसा बेमार फायगे आबनि बागै लकडाउन रिजाक सिनो त्रिपुरा जो अबन बागै न बरक रब किरिजागो बक्सा नायना फायनाय रब फायरा गया बक्सा अब हायनि बरक को बिथाङा दायको निन बखाव केले वान सुकमानि बम हाय yang babaisa nasi naike corona yang hake bole bisini waisa phaimani matai lukurok phaija chaku na phaya chasinai nin bokhaw tamosa ani bokha kai to ang wansubuno phayo je corona to ongkhana haipona ani matai sibroi je जों बिसिबरम खाय दंमानि अबना आंकिसा नायना मुसुङै एबा खाबाय खबायनो फायमान दायको माने बसंनि मतायबा बिसिव वाइसा मखल बाय थां नायनि
फायनि मोसङो बा फायनि नांगौ हायजा आं जे मोसौ मानिता बनि मोसौ माता आं साइमालिया बरबा किरौइदा फाया आंखा ना बहाय इटाइको ओंखाय बे नर फायथिनि रग खले कस दांखा जेहेतु तिनि गारि र कासु जागौ नरले कार कासु जाखा गारि खायतो सिनि निजिनि गारि न फायमा बा कोनो कासु जागिया काहमकन सबाय गया लामाव कुनु आभाय केबें मंगलिया ना केबें मंगलिया गनों खा ताम ताम तुबु आं तुबुया माने जों अब बोसोरनानि बागै माने पालन रां किसारि वै पन बलिर खलै खलमलायनानै हनै जों नाय दं टाइगो दाबो ओमफ्राय मोताइले सिटिनि हनै हिनजागमानि बसंनि हनै हिनजागमानि आबले नों कियासक साइदा मान ताङै बनो आसक मानि ना नांसै अब खा आं काहिनि रक थांबाय टाइगो जे पुइतो चावै खलममान आसनो के ननो आसक जोङो कक साइ खेनारमा बागै खलमका मय खां खलमका जतनो न हामबाय रेकाटा हैखे मोताइ खलमनानि बागै खा सराङै फाइयानि हनै हिमपानो सेब मायानि बिसिङो पानो खरकसा फाइमानाय कपाल काहाम चिनि मय बे कक सालायका बसाव करना जरा ओ फानो मोताइनो बसर वाइसे नायना फाइ मोसुंमाबा खलमना मोसुंमाबा मकल बायथां फाइजा जाखा आबा हैखे ताइ बसकेंगो तरा तंग नाययानो नाय तंगदि कक त्रिपुरा खाबोनि ताहुते बुखुकसं कर'नानि जराव कर'ना बरनो अम हाइके लेंप्रा रेखा हायुं हाकतर से लेंप्रा जाक आ जागाव हास्ते हापांनि इंगै तुमुनो हास्ते हापांनि इंगै वान सुना थांकांके हास्ते हापां रक तो कर'ना तुमुनो बेलाय बारि बरक थैकेबो बरकनि साकाना सिनस्राब जागनाय तुमुनो अब हाइके कर'ना कारफिउ रुइनाय बरकनो सेबसाब थाया इंगै तंखांखायबो बरकनि बरक माजारा बेरजागनाय आबगै केसेब जरा केसेब जागावन दङ हास्ते हापांबो फियाबा अब हाइके रायजा खलायरे माने बिसिंतै तुमुनो कर'ना मानजागिया जों लुमा सामारक सलाया हांगाखले सिन बागै काहामनो अब पाइथागो अकगनो साथाय खलायो फियाबा रायजा हनि हिमानि अ रायजानो सय सयके जाय जायखे मानि खायगांके आबुबो मायाले इंनानि को गया तामनि हिमबा अरबो तुमुनो कर'ना रायजानि बिसिंतै फानो ताबुक तिनि चेंद्रब बाय रबिबार बाय समबार से बन्द उइकेन्ड कारफिउ फानो समबारनि फुंनि 5टानि सिमी आइङो 2टा जरा तो बरक थांलाय सुइमानो अर फाइने खुलुमफाय मानो ताइ बुक फाइ मानो एबा प्रसाद केतु बुइनाय खुलुमफाय मानो आबाहायनो ककसानाय तिनि पुइलानि सालो बरकमा न खा दुलाइजाक ताङैसिन मोताइ मा खुलुमयांनाय आं सानाय कक त्रिपुरानि ngैनाय नरक फाइदि समबार फाइदि गारे तुबै फाइदि दे कारफिउ फुंनि 6टानि सिमी 2टा जरा खुलुमजाक दङ 2टानि सिमी 5टा जरा दे कारफिउ नरक फाइदि फुंकसाङो फाइनाय खुलुम थांफायदि ससियेल डिस्टेंस मेंटेन खायदि सैनिटाइजार लगियो तैदि मास्क थुबदि मोताइ खुलुमफायदि चिनि हानि मोथाइनो खुलुमनानि बागै केबो कासुइ मांलाक हास्ते हापां साबनि बागै खा लुकुरकनि बागैसो लुकुरक तुमुनो लुकुरकनि बागै काहाम खायजो अंके लुकुरकबो काहाम ngैनाय खायनि नोंथों लुकुरकबो सरकारनो मानिथाय सरकार बो लुकुरकनि बागै सनामि दंके ताङै जों अर चालायै दंनाय आबैया हास्ते हापां लुकुरकनि काहामनि बागै खाय दङ जों आबनो सय सय जागाव इउज खालायनाय लुकुरक सरकार माइरं बागफ्रुकरे नों आंनो दल थांनो हारो लुकुरक आइन खायफोरखौ जों ताङै मानिनाय फियाबा सिनिबो चिबुगु बायातै लाथा बचयातै हिनि माहाय खायनाय जोंबो कर'ना सलायातै यां पान्दा सरकारनि फाजिंथि बाहायनो कर'ना बां खांखाय बरनिबो बेजा चाया यां हास लुकुरंबो चाया आबगैनो जत लुकुरंनि काहामनि बागैनाय जतनो ससियेल डिस्टेंस मेंटेन खायनाय जतनो मास्क थुबनाय जतनो सैनिटाइजार तैनाय दिनै चिब्रै मोताइ बिसिब्रुम खुलुमफाय दंमाने आमनो खुलुमनाय नायफायनाय कचां फाइनाय लामाव कुनु दरा काफ्रा करेङै गारि एक्सिडेंट रगना रक काबुक बेलाय गारि कोइ तंलायो दलाय चालनायो आब्रनो काहाम करंखे खाइ थांगासे आफ्रो सक्सेस नाय आफ्रो जतन याफा खरबनाय हासे हापांबो हामजानाय लुकुरकबो हामनाय बेमारो सलायांनाय आसो कलाइसा जों जतन रायजा दै हिमि दङबा अ रायजानो मा फलो खालायनाय आं तिनि तुमुनो अ नग हाबैनानि दगलाम तिनि गुरि मा थाङो के जों ताङै बेरा साखादि बाहारनाय आबैनो लुकुरकबो रायजा तासबायदि
हास्ते हापांगबो जे रायजा खामानि लुकुरकनि बागै खाओ हुके जों आपनो मानिलायनाय जतन मताइनि बागैनाय बखा काहामकाय मा चांलायनाय पियाबा चिनि तिनि इन्टारभिउ केबो खा सामा खा दुमा खायक मानि कक सालायका आबो हाय तो इंया हापांगबो लुकुरनि काहाम बागै थाइ जंके आ रायजा तिनि मा थांताय कक त्रिपुरा नायो जतनि काहाम आबो गिनि कक त्रिपुरा साओ निनि कक चिनि कक जतनि कक तिनिन बागै आसुनि सितुं ताकलाय 2021 नि खारजि पोजा मताय जतनि बागै काहाम तुबुथुं जतनि नखुनि हामारि खलायनाय बिसि खृंसा काहाम खाय बनतायसे नाय मानबायनि हामारि मानथुं जतननो खा काहाम ताय हामजमा ताय खलमा